नै बेखौ जानो मोजां नुदों आङो बेखौ जानायसै आङो बांद्रायनाय थाङोहाय गाथिनाखौबो गोरलै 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 जानायसै बेखौ मोजां मोनसिनदों बेखौबो जानो मोजां जाबाय नैबे आङो मुलि लोङाखौनो एभरिडे मर्निंआवहाय लोङाखौ बेखौहाय नैबे चाना आरो नैबे आलुखौ रुग्रोनायसै दहन सुनानै दोनखादों आङो सिटि खालामनानैसै आलु एवदों आङो दिनैहाय दाने चानाखौ होनायसै आङो रुनायनिफोर एवबाय खुरनानै लाबाय नै बे मोनलानो जानायसै आङो फुङावहाय दिनैहाय ओंखामखौ जानायसै आङो दै होनायसै आं दाने मोनसे ड्राइ खांनानै लानि फुंनि जानायखौ स्टार्ट खालामबावनायसै आङो एभरिडे आंनि बेबायदिनो जानायखौ आङो भिडिअ खालामो थ' आङो जानानैहाय दिनैहाय एसे भिडिअ खालामनो गोसो जाबावबाय नुबाय मा लादों भिन्डी आलु टमेट' रसुन पियाज फानलु चाना मटर फ्राय खांनायनि आरो बे जाहैबाय आमखदा फ्राय आरो बे जाहैबाय मटर आलु बिदै खालामदों आङो बांद्राय बिदै जादों मानो होनब्ला संख्रिया बेसि होना लादों आङो आरोबाव दै आरो बे सुइट बयखौबो गुड मर्निं दिनै फुङावनो आं ओंखाम जानायसै दिनैनि ओंख्रिया मोजां ना आंनि बियो संख्रि गोबा जादों फुङावनो ओंखाम जाबाय आं दिनैहाय जाखांबाय आङो नै आंनि मेन जानो दंबा आङो बे सुइट नाखौ आं बायनायनि नङा
बे सुइटना जोंनि बिल्डिंआवहाय से दिदिनि गोदान बेबी फैदों तो बिनि जुनिहाय बिमायंआ आंहाय होफैदों तो बिनिखायनो आङो बेखौ जानायसै तो आं एतनी पसन्द नङा आरियाखौहाय गोदैयाखौ जानो सुइटनाखौहाय तो होमब्लाबो आङो मोनसे जानायसै होफैदों जखन नै बेखौ जानो मोजां नुदों आङो बेखौ जानायसै आङो बांद्रायनाय थाङाहाय मोजांनो जानो गासिनाखौबो गोरलै जानायसै बेखौ मोजां मोनसिनदों बेखौबो जानो बाय बाय दिनैनि आंनि इउटुब चेनेलनि भिडिअ बयखौबो आंनि एभरिडेनि समायावहाय बयखौबो बाय बाय बेखौ बारा मोजां मोनाखै आं सबसे मोजां जाबाय नैबे जाखांबाय जाखांनानै दान्दिसे रेस्ट खालामबाय दानि रेस्ट खालामखांनानैहाय आङो मुलि लोंनांगौनि एभरिडे मर्निंआवहाय लोंनांगौ बेखौहाय तो आं दा लोंनायसैखौ बोरैबालाय बावदलायबोलाङो बिनि जुनैहाय दहाय सिखारग्रोमग्रोम बिसिनावहाय दोनदों आङो लोंनायसै माला छुटकारा मोनो बे मुलिनिफ्राय जोब्बाय आंनि फुंनि खामानिया सिखारबाय मावनांगौ मावबाय जानायनि मावबाय जाबाय मुलि लोंनांगौ लोंबाय आरो दा रेस्ट खालामबायसै आरो दा नायबावनायसै आंनि एभरिडेनि बिदिनो जानायनि लोंनायनि मावनायनि बिदिनोसै थ' दा दोनथ'नायसै फुंनि समावहाय मालाबा लोगो मोनबावनोसै थ' दा फुंनि समावहाय दोनथ'नाय जाबाय आरो मालाबा नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो लाबावनोसै बयखौबो बाय बाय